दिनै जोंनाव आइमोन फैनो नागिरदों आं बिसोरखौनो दुगैखां लोबखां रेडि जानानै नेबाय दं माने बेसेबा गोबाव जाबायमोन जोंनाव फैया दिनै फैगोन आं बेखायनो बिराद हेपि आं फिथा बिहरनायखाय फिथा लाबोदोंनो आं फिथा जानो थाखाय बिराद एक्साइटेड जाना दं बेसेबा गोबाव जाबाय फिथा जानो मोनिया बेखायनो आं नेबाय दङ आरो माला फैगोन होननानै आलासि माखा गोजानथार এনেকে যাই বালাপাৰাই ওলবাৰি তাই দলংটোৰ কাৰণে নৰি নেকি পাৰি কাষেদি যাব পৰা বুলি অলপ গেলি দলংটো দি যাব পৰা হৈছে না এই বালাপাৰানি দলং ओंखा गोदान माबाने गेलेजोबगोन होननानै अन गुन्दैयानो दोननोहाय दा बेयाव दोनबाबो दा आरो दांगासिबाव थालिरखौलाय मानो लाबोदो थालिरखौ मानो लाबोदो नोङो जाथो होनना लाबोदा बेयाव फिथा एन्थाब मा फिथाइफोरलाय एन्थाबसो माथो फिसा फिसा थफ्ला जुजुबदो गेब्लेजोबगोन नालाय ओइयो आरो मा दङ बे आं गस्लाहाय गस्ला सुस्र'नाय ना बायाव गसंनो गासिबो बादों फिथाइबो लाबोलायदो नामा आपेल इस क्या क्या है काजू बादाम किसमिस माने इदि Ima apel apelखौनो जाबा बिदि दाखोलांनाय दङ मा जानो बाखायो आं आपेल थालिर बेफोरो आंनि बुस्थु नङा गाइखेर मा बानाय आं दोनदो फिथा बायगोन मा बानायनो होनदों मोदोमनायनि नोरसिं मोननाय ओइयाव दंमोनलै अबेखैजा दं होनदोंमोनबा बावलायलांबाय आं लायनो जानो हागोन ना हाया नोरसिं मोननाय मोनायलाय मोदोमो खोनासं सायालाय जानो तारफिनो फुदुंनो हागोन ना थावनि फिथा गावबा बिजामादैनाव संबाय फिसाजोनाव थांबाय गास्राव आरो आरो ओंखाम लेंहरदोंमोन गैया संबाय गैया माइरंआलाय खम जाबाय नामा गोबावसै
आंखौ मिथिजानानै ना आंखौ बारा बुरजा जानो होआखैलै थावनि फिथाखौ आरो गेस्टिक जायोना माथो गोथावथार जादों संख्रिबो सिनिबोराय सिनिबोदो ना सिनिबोदो Siapa jadi sana ya nak? Kami harus senang kan nak? Kasih mudah mudah. Oh baik itu deh. Kau tuh dah boleh gula buat kayak bijak. Nah, oh iya. Gula iya. Tiba ni mah bagi sih. Wah, pista nih. Kapal lagi udah nggak dini? Yang mana dong? Kismis. Menjaga items berani. Dini bima mana bisa bawa mudang bustu loh. Angkat bezaya nih. Sana sebaye. Yau payok song hang deh. Payok sani. Ijir bicara nggak? Kamu. Yang bisa kok. Mun Mampus tuh. Nenek nih. Hayo ba. Silo ang cepet saja ya. Cepet. Nang gede kenapa? Gede tagaran ulah. Segede dah. Ayo aku jangan. Kerja baik itu baik. Isna mau na? Nih. Isna mau na? Mbak tahu nih kau belanggan mana? Tahu nih sudah guys, itu bisa langganan ini nggak? Tanya ang pista kerja bekas langgan sih. Kenapa? Bisa uzali himbai bibo binanau. Ini apa isunal? Yoran. Akal gaya, simla lain yang akal gaya. Jengnya sih birat kosto jadi dum nilai no. Konsoli kita nanya birat kosto bah. Tamala kakarin le. Simlan se. Hamba, oh deh. Tang. Tang. Mana ngazin lah mana. Dah isi maba deh. Ayah yang kunur ba masih lang. Oh, kau yak sih ber. An dua isi kemana ya? Tang. Tang. Dia ni fry fry